खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान ब्लगजों आंनि उन्दै गेदेर लोगोफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय जासिहरनानै नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं जेबो मिथिया आरोना मा जागोन देखायलांबाय थानोसैल' मा जायो। दिनैनि ब्लगा गोबावथारबो जाबायमोन नालाय ब्लग लायैया सम मोनथ'वाखैमोन आरो दिनै एसे अखा हादों नालाय बोथोराबो मोजां ओमफ्रायो सान्दुं गोसा जाबाय थादों नालाय भिडिअ बानायनोनो बायो आरोना। ओमफ्राय दिनै एसे अखा हादों नालाय आङो एसे ब्लग लानोसै ब्लग बानायनोसै होननानै भिडिअ लानाय जाबाय आरोना। ओमफ्रायो नै फिसालायाबो माने जोंहा स्कुलाव थांनो हायासै मा होनो मेगनाव बयनावबो गाज्रि बेमार फैसोदों ना लोगोफोर। ओमफ्रायो फिसालानाव जादों आरोना जाबाबो जाना फिसालाना साननैल' हामबाय। आङो थुलुसि ओमफ्रायो बेरे मोदै मौ रोसिनि माबाखौ सिफ्लेनानै सोना होबाय थानानै हामबाय आरो अब्लाबो लोगोफोरा बिराद जादोंना स्कुलाव ओंखायनो माने दोनलांदिया आरो मास्टारफ्राबो माने मेगन गाज्रि जाबा फैनाङा होनदों आरोना गथ'फोरखौ। ओंखायनो आरो जाफिनजानो गिनानै आङो दिनै सानसेखौ दोनलाङासै आरोना। ओमफ्राय आंनाबो एसे नै जाहांदों आरोना फारसेखै गाज्रि बेमार बेफोरो माने खस्थ' मोनो गथ'फ्रा। ओमफ्राय बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना बयबो नायलांदोल' आरो मा जायो। अखा हादोंबाबो जि गरम मोनथारदों आं माने एखेबारे बोथोरखौ खोमसि माने आं न' सिङावसो लादों आरोना। नायलांदोल' लोगोफोर थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओंखाम जाग्रोना लानोसै आङो। ओंखाम जाखांना लानानै मा देखायनो हायो नोंथांमोननो दिनैनि ब्लगखौ ओंखाम जाग्रोना लानोसै आरोना। ओमफ्रायो नायलांबाय थादो लोगोफोर आंनि दिनैनि ओंख्रिया माने इयो मैथाजों ना ओमफ्राय सयाबिन आलु मटर आरोना। ओमफ्राय ओरैजाय फिसालाया हायावसो दामफ्ले जिरायना जाखासिगोन आरोना जोङो गरम नालाय हायाव जिरायना जानोसै आं हायाव जिरायनानै जानोसै लोगोफोर। आं जानायखौ देखायबाय थालिया जाबाय थानोसै फिसाल' माने रावबो गैया हौवाया गैया आरोना। ओमफ्रायो सानैजोंल' नालाय फवासे लायनानै जाफैबाय आरोना। ओंखाम जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय ओंखाम जाखांनानै गय जाखांबाय आंहा पार्सेल मोनसे फैलायबाय आरोना। आंनाव बेखौ लिरदो नै पार्सेल फैलायबाय मोनसे मा बुस्थु नायदो लोगोफोर नोंसोरबो। नै लोगोफोर आंनि पार्सेला मोनब्रै आरोना। नायनोसै माबायदि मा बुस्थु जाय देलायग्रा बे मिथिखागोन नै मोनब्रै आरोना मोनब्रै। नैबे कालारनि मोनसे आरो नै बियो एखे दै कालारनि मोनसे ओमफ्राय नै कालारनि मोनसे नै कालार मोनसे आयु एसे सेन्स माने एखे बायदि मोनदों। ओमफ्राय सेन्स आरोना नायनोसै आङो फार्स्ट नैखौनो फुनग्रोनोसै आङो फुननायनानै देखायदों मै लोगोफोर बे आरोना मोनसे ओमफ्राय मोनसे फुननानै देखायनोसै जिस्रिजों फुनानै र' मोनसेया एखे बायदि नुदों आरोना एखे नङा खिन्थु एसे सेन्स आरोना। इयो गलाबस्रो आरोना इयो गलाबबाबो गलाबथार नङा आरोना। जेबो माबा गैया आरो दै जोंनायल' माने दै बायदिसो आरोना दैबाबो माने अरथाबनानै थागोन आरोना बियो। ओमफ्राय सिल्कि जेनेबा बेलेगखौ लगायनानै नायलाय मोजाङानो लिपस्टिकआ गासिबो कालारा एसे कारा नङा आरोना। डेमेज बेनोमोन दिनैनि पार्सेलाव हले पार्सेला मोनथाम फैबाय मोनथाम आरोना। आङो मोनथामखौ देखायला मोनसेया बिसना सार्जारसो ओमफ्राय मोनसेया फिसालानि खलम आरोना। खलमा सिलाय बायदिलाय नायनो देखायनो खलमा सिलाय बायदि आरोना। मा मांगायो गथ'फ्राबो मांगाय दोनखायो नालाय मबाइल लाबाथाय माबा माबि नै इयो सिलाय खलम। ओमफ्राय खलमा मोजांथार नाङो आरोना एखे लिरनायाव मोजाङानो गथ'फोरनो एसे खारा नांनाय मोजां जेनेबा एसे लिरबानो नाङो आरोना गंनैनि। ओमफ्य बिसना सादोरखौबो नोंसोर देखायनि र' बिसना सादोरा बेनो आरोना। आं माने बिराद मोजां मोनो आरोना गुफुर बुस्थुखौ ओरैबायदि मोजां मोनो बिसनाया बेनो प्लेन आरोना गुफुर प्लेन। सफारि बिफाङा जाना लेमलायलायबाय आरोना नै फिथाइयासो गिलिर जाना लेमख्राबागो नै गाहाय लेमनानै ओरैबायदि फिथाइ थादों। ओमफ्राय जाबायबो आरोना ओमफ्रायो गाहायावनो बिराद थायदों आरोना फिथाइया।
गिदिर गिदिरथारबो ओइ गोजौआवबो दं बिराद गिदिर गिदिर आरो मबाइलाव फिसा नुदों गिदिर गिदिरथार मेरला फिथाइ नै बिफाङानो देमजोब्बाय नै थिखोनो हादिया बेरे दंनो बेयाव बेखौनो जुजिगासिनो आरो बिसोरो माने आं जुमसो खालामदो आरोना बिसोरखौ नै बारि सिङावसो दं बिसोरो ओमफ्राय जोजाथारगोन नोंसोरो जोजाबा हामगौहाय गन्थं बिजौआव बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ आंना माबायदि मोनखो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरनो दाबाव लोगोफोर ओमफ्रायो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायदोंब्ला थेंक इउ ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर बाय बाय गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन